खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोन आं नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे बड' मटिभेशनल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव जोङो जिउआव देरहासार आरो साक्सेस जानायनि बागै आङो बुंगोन मानोथो जोङो बयबो हास्थायो जिउआव देरहासार जानो जोङो बयबो हास्थायो साक्सेस जानो नाथाय जोङो हाया मा खारन दं आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बिनि बागै सावरायनो होननानै फैदों सेथि आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंगोन जोंनि बिनि मेन सेथि खारनानो जाबाय जोङो मालाबाबो गावनि थाखाय टाइम होआ जोङो गावनि लाइफनि थाखाय जोङो टाइम होआ मानो जायनि थाखाय जों जिउआव देरहासार जानो हाया दिनै जोङो टाइम होयो मायाव टाइम होयो जोङो सोरनिबा सिख्लानि बाथ्रा जोंहा रायलायनो टाइम दं सोरबा सिख्लाफ्रा सेंग्राफोरनि सायाव रायलायनो जोंहा टाइम दं सोरबा सिख्लाया सोरजोंबा खारलांबायनो सोरनिबा फिसाजोआ सोरजोंबा खारलांबायनो सोरजोंबा दोनखारलांबायनो जा बेफोरबायदि रायलायनो जोंहा टाइम दं फेसबुकाव सार्च खालामनो जोंहा टाइम दं मेसेन्जाराव मेसेज गेलेनो टाइम दं वाट्सएपआव सार्च खालामनो जोंहा टाइम दं फ्रि फायार पाबजि बायदि गेलेनो जोंहा टाइम दं नाथाय गावनि लाइफनि थाखाय जोंहा साननो हानाय टाइम गैया अब्ला नोंथाङा बुं बोरै साक्सेस जानो बोरै देरहासार जानो जोंलाय जुदि जों बेफोरनि गावनि टाइमखौ जों गुबुनावसो होदोंब्ला जों बोरै साक्सेस जानो हानो बेनिखायनो लोगोफोर आङो दिनै नोंथांमोनखौ बुंगोन जिउआव देरहासार जानोब्ला साक्सेस जानोब्ला जों नोंथां आरो आंहा जोङो टाइम होनो हानांगोन गावनि लाइफनि थाखाय लोगोफोर आङो दिनै नोंथांमोनखौ बुंगोन आङो बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव मोनसे एग्जाम्पल लाबोदों जाय एग्जाम्पला आं आसा खालामदों बे एग्जाम्पलनि गेजेरजों एसेबाबो जोङो थुलुंगानाय मोनगोन होननानै आरो बे एग्जाम्पलानो जाबाय सासे स्टुडेन्ट दंमोन आरो बे स्टुडेन्टआ जोबोद गोरोंमोन नाथाय बियो मोनफ्रोमबो खामानियावनो बे मालाबाबो साक्सेस आरो देरहासार जायाखै जायनि थाखाय बियो गावनि लोगोफोरनाव सोंबाय आरे आंनो मा मावोब्ला आं देरहासार जागोन माबायदि खामानि मावोब्ला आं साक्सेस जागोन खोन्थाना अब्ला बिनि लोगोफ्रा बेखौ बुंबाय नाय फ्रेन्ड उमुक गामियाव सासे फोरोंगिरि दं आरो नों बिनि सेराव थां बियो नोंथांखौ बुंगोन जे जिउआव साक्सेस आरो देरहासार जानोब्ला जोङो मा खामानि मावनांगौ अब्ला बियो गावनि लोगोनि बुंनाय बाथ्राफोरखौ लानानै बै गिरिनि खाथियाव थांबाय आरो गिरिनि खाथियाव थांनानैबो बुंबाय गिरि आङो दायो स्टुडेन्ट आंहा गोबांथार नलेज दं गियान दं नाथाय आङो दिनैसिम खुनु मोनसे खामानियाव आं साक्सेस जानो हायाखै बिनिखायनो दिनै आङो नोंथांनि खाथियाव फैदों नोंथाङा आंनो फोरों आंनो खोन्था आङो जिउआव देरहासार जानोब्ला साक्सेस जानोब्ला आङो मा मावनांगोन अब्ला बे गिरिया बेखौ बुंबाय नोंखौ स्टुडेन्ट थार आङो नोंथांनो खोन्थागोन बिदिब्ला थु नों आंजों होननानै बियो गावनि खाथिनि न' फुख्रियाव बियो लानानै थांबाय आरो जेब्ला बे फुख्रियाव लाङो बै फुख्रिनि दैयाव बियो ओंखारो आरो गावनि स्टुडेन्टखौबो ओंखारहोयो आरो बे दैया जेब्ला गोथौनिफ्राय गोथौ जेरबासिम गोथौ जायो अब्ला बै गिरिया बै स्टुडेन्टनि फारनै आखाइखौबो हमनानै दैयाव नारसोमो जेब्ला दैयाव नारसोम जायो बै स्टुडेन्टआ गोबांथार गावनाव बोलो थानाय माने गासैखौबो बोलो होजोबनानै ओंखारनो सेस्था खालामो नाथाय बे ओंखारनो हाया आरो लास्टाव बियो गावनाव थानाय गासैबो बोलोफोरखौ बियो हगारजोबनानै बियो सिखाङो आरो बियो सिखारनानै बे गावनि गिरिखौ बुङो गिरि नोंथाङा आंखौ मा खालामदों आङो दिनै नोंथांखौ साक्सेसनि बागै फोरोंनोसो खोन्थादों नाथाय नोंथाङा आंखौ दैयावसो नारसोमदों आंखौ नोंथाङा बुथारनोसो नागिरदों अब्ला बै गिरिया मिनियो आरो मिनिनानै बेखौ बुङो नङा स्टुडेन्ट आङो नोंनाव फंसे बाथ्रा सोंनि जेब्ला नोङो दै सिङाव गोदोनानै दंमोन जेब्ला आं नोंखौ दै सिङाव नारसोमदोंमोन नोंनि गोसोआव मा साननाय फैदों अब्ला बे स्टुडेन्टआ बुंबाय गिरि जेब्ला नोंथाङा आंखौ दै सिङाव नारसोमदों आंहा मोनसेल' साननाय आं जेरैखि जाया गसंनांगौ आरो हां लानांगौ आंनि साननाया बेनोमोन अब्ला गिरिया बेखौ बुंबाय नोंगौ स्टुडेन्ट नोङो जेरै दै सिङाव थब्ल'नायाव नोंनि साननाया मोनसेल'मोन बेनो जाबाय जेरैखि जाया गसंनानै नों हां लानो बेबायदिनो नोङो जुदि जिउआव देरहासार जानोब्ला बेबायदिनो नों जुदि जिउआव साक्सेस जानोब्ला नोङो मोनसेल' थांखि लानांगोन आरो बै थांखिखौ नोङो नाजाथाबनांगोन जेब्लासिम नोङो साक्सेस जाया जेब्लासिम नोङो देरहासार जाया अब्लासिम नों नाजानांगोन नोंनि सायाव गोबांथार मेलेमफ्राव नोंनाव बायदिसिना साननाय फैगोन नों बे गासैखौबो नागारनानै बिनि थाखाय नोङो खारनांगोन अब्लासो नोङो साक्सेस जागोन नोंगौ लोगोफोर दिनै जोंनि मेलेमफ्राव गोबांथार उगुल बायदिसिना साननाय फैयो जोंनि लाइमोन बैसोखौ लानानै जोंहा गोबांथार जोंनि सायाव सेक्सुवेल जोंनियाव साननाय फैयो नाथाय जों बे गासैखौबो जों नागारनांगोन अब्लासो जों जिउआव देरहासार जानो हागोन दिनै जोङो लोगोफोरजों अबेबा लामा सामायाव थानानै जों रायलायनो मोजां मोनो नाथाय जेबो मोनदेरनाय गैया सोरनिबा खोथा रायलायनो इन्ट्रेस्ट मोनो नाथाय जेबो मोनदेरनाय गैया नाथाय जोङो फुङाव सिखारनो बायो नाथाय बिनिफ्राय जोंहा लाब दङ लेखा फरायनो बायो जोंहा बिनिफ्राय लाब दङ बेनिखायनो लोगोफोर जाय खामानिखौ नोंथाङा मावनो मोजां मोना बे खामानिखौसो मावनांगौ मानोना बै खामानियावसो साक्सेस दं नाथाय जाय खामानिखौ नोंथाङा मावनो मोजां मोनो बै खामानियाव नोङो मालाबाबो दामाव मानोना बै खामानिया नोंखौहाय जेब्लायबो खहानि लामायावसो लांबाय थागोन बेनिखायनो लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौनो लाबोबाय आरो आं बारा गोलाव बुंनो सानासै एसेखौनो बुंनानै आङो दिनै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ स' माच